दुगैखांनायखाय लाजिनानै मारै थादों अबस्थाया थै जाम्बि जाम्बि जाबाय नामा नोंलाय जाम्बि जाबाय देलाय थांलाय नायनां थियाटाराव थांनाय बायदि मोनदों नामा नोंलाय लाजिबावलै लोगोफोर मा बुंगोन गुड मर्निं लोगोफोर गुड मर्निं मा बुंबावगोन दा बिराद टेनसन जागासिनो दै दा साननैसोआव माने लोगोफोर माने खोथाया ओरैबायदि जादों दाथ' दुर्गा फुजा खाथि मोनफैबाय दख'नाखौनो गांनै गाहाम बिदों दा ओमफ्राय बेबो आब' मिथिनावसो थाङोनो मिथि कृष्णआव दा मा बुंगोन फैसा थाखाथ' गैखाया बिराद टेनसन जागासिनो ओंखायनो साननानैनो मा बुंगोन नै जाम्बि दुगैखांनायखाय लाजिनानै मारै थादों अबस्थाया थै जाम्बि जाम्बि जाबाय नामा नोंलाय जाम्बि जाबाय गैलालै दाउस्रि फिसा बियो दाउस्रि फिसा सानसेयाव खनब्रै गाहाम दुगैयो फाग्लासो बादालिखौ लामनो जालायबाय बेया ओइ दाउस्रि देलाय फानफ्लाय ओरै दख'ना बेसेनि लागोन होनदों नोङो हा लाजिबावो दख'ना बेसेनि लागोन होनदो दे खिथालाय देलाय 5,000 थैदो दैयाव बारजुमना थैनाय ना हामसिगोन आं गिलासे दैयाव उफाय गैया लोगोफोर मा बुंबावनो दा फाग्ला जागोन 5,000 मास मोनसेयाव 5,000 जाबावासै आंना इनकामा 5,000नि दख'ना बेयो सेसलै सेस आब' मिथिया खम दामिखौ दिहुनना होबानो जाबायलै इसोरनि अननायाव एकदम आब' मिथि सिगाङावनो बुंग्रोखादों एकदम सिगाङावनो 500 थाखानि दख'ना दंबा बेखौल' देखायग्रोदो ओमफ्राय बेनि उनाव एसे बारायना थांनानै 1,000आव नांथाहैनाय बायदि बिदि 5,000नि होनांगौबाथ' सेसलै बे गिलारसे दैयाव बारसोमना थैनायाना हामसिगोन बे न' असायथ' रागा जोंबाय थाबावो दुगैनो बिदि लाबाय आंनि दिनै लोगोफोर मा बुंगोन आब' मिथियासो जि खालामसै आरो एकदम बेनावसो थांनो ओंखारखादों एबारावथ' बेनावथ' आरो आं खोनानायाव खम दामि दख'नाखौनो मोनानो सेसलै इसोर आयै एसे खम दामिखौ देखायनानै होदो आब' दे आंनि भिडिअखौ नायफ्लांबायदोबा आं हिन्जावखौ लाना थाङोबाथाय आरो ओमफ्राय गस्लाफ्राबो एकदम 50 थाखाफ्राव मोननायखौ देखायना होबानो जाबाय एसे दामि होनफ्लादो थगायदो ओमफ्राय आंनिफ्राय खम लाखिदो फैसाखौ होमबानो जाबाय दे बिदि नङा सोरखौ आब'खौ लाजिना खारबायसो थाबाय मानसियानो फाग्लासो ओमफ्राय लोगोफोर मैया भिडिअ मोनसे आपल'ड खालामदोंमोन आङो बे एन्जर सावलायनाय एन्जर एवनाय संनाय ओमफ्राय बे भिडिअआ मा जादों मिथिबायना मा होनो एडिसनेल रिभिउ ना मा होनना बुङो बेखौ थ' बेबायदि मोनसे लास्टाव रिभिउ जाफिननानै मा जादों $येल' फैना होबाय बेयो ओंखायनो आङो गिनानै दानबाय मानो होनबा अलरेडि आंनाव मोनसे स्ट्राइक दंखायो सिगाङाव आङो स्पन्सार लादोंमोन नालाय थ' बेनि मोनसे स्ट्राइक दंखायोमोन आंनाव नांनानै दा बियो सेप्तेम्बरनि 20 तारिखआव खारगोन आरो बे स्ट्राइकआ ओमफ्राय बेनि थाखाय आङो गिनानै भिडिअखौ रिमुभ खालामफिनबाय मैया दानफिनबाय आङो $येल' फैनो हादों $येल' फैनायाव आरो नों जेसेबां भिउस फैबाबो नोङो फैसाखौनो मोनखाया नालाय ओंखायनो आङो नाङा दे बेनि फैसाखौनो नांला होनना भिडिअखौनो दानफिनबाय आङो मैया लोगोफोर थ' बेबायदि सिटुवेसन जादों आरो बेनि सायाव हिन्जावा 5,000नि दख'ना बिना होयोबा हालोदा माबायदि जागोन सानदो थाखा फैसा गैजायै मानसि होननांसिगोन ना मा होनो लोगोफोर जोंथ' दिनै बेरायनोसो थांनो ओंखारदों नालाय नै मोनाबायबो अखाबो हायां उपाय गैया ओमफ्राय दाथ' इलेक्सननि बिराद दावराव सोलिगासिनो नै नायदो एकदम सामफ्रोमबो इलेक्सननि दावराव सोरनाव फैसा लायनांगौ सोरनाव मानांगौ बिसोरो नै जमा जालायसिगोन जालायबाय जमा जालायसिगोन रायलायलायसिगोन दा
गरसे गरनै मोनबोआबो जायो बिसिना फुजा नायनो मोनबायनोलै ओमफ्राय बेथ' दे नै बेखौ नाय अबस्थाखौ नाय सासे देहाया बेमारि लोगोफोर थेवबाबो एकदम बिसोरो बेथिं थांलाय बेथिं फैलाय फैसा लायनो एकदम मायावबा फैसा रानदों होनबाथाय होसोलांखायो उपाय गैया आरोना लोगोफोर मुलि बायना जानो मानो बेस्रा बे बेमारि देहा बेसे सोर सासेया बेसे हरखो एसे बुंनो हाया थ' लोगोफोर जों जेनेबा पाब्लिक हिसाबै आरोना नैबे एसे गोरिब मानसिफ्रा मा होनो निउट्रलाव थानो गोनां जायो निउट्रलाव जेनेबा सोरबा सासेजों गरा जेनेबा आं उमुगनि होननानै बुंना लानो हाया आरोना थ' मा बुंनो दा बेबायदियाव आरो बुंबाबो नों खामानि जाखाया मानो होनबा नोङो सोरबा सासेनि होनथारना लागोन ओमफ्राय नों उमुगाव थांगोन फैसा हरजायाबा नङा होमबा ओरैबाबो जेनेबा 10 लाख 20 लाख गारनानै नोङो थिखाबो मावनो हानाय गोहोबो गैखाया साख्रि होबाबो नै साख्रिनि दामाबो 8 लाख 9 लाखनो लोगोफोर साख्रि लानोबाबो आरोना होमबा नों होनो थाखाय फैसायानो गैखाया बेकग्राउन्डआव होमबा नोङो पार्टियाव गरा पार्टि खालामनानै मा खालामनो नङा होमबा नोङो गरा पार्टि जाबाय जे सोरबा उमुक पार्टिनि जे सोरबा बिजेपिनि जाबाय दे बिजेपिया देरहाबायानो ओमफ्राय नोंनो जेनेबा साख्रि होगोन जेनेबा बिजेपियाव नों थाथाबनायनि थाखाय नांथाबनायनि थाखाय साख्रि होसिगोन आरोना नोंनो होमबा साख्रि होनो समाव बिसोरो फैसा बिगोन जे उमुखसिनि फैसा हरदो साख्रिया नोंनि नाम जासिगोन होनबा ओमफ्राय नोङो बे फैसाखौ बबेनिफ्राय मोनगोन दा फैसायाथ' गैया बेकग्राउन्डआव नङा होमबा बा बेखौ नंला जोङो बुंला थिकाखौनो बुंबाय जे थिकाखौ नों बे थिकाखौ मावदो मोनसे नोंनि थाखाय खालामना होनोसै टेन्डार जाजोब्बाय जेनेबा सेनसन जाबोबाय बे मोनसेया नों लादो बेखौ मावदो होनना बुंगोन ओमफ्राय बे थिकाखौ मावनो थाखाय नांगौ 30 लाख 40 लाख होमबा नों बबेनिफ्राय मोननो फैसायाथ' गैया बेकग्राउन्डआव नङा होमबा थ' ओंखायनो जोंफोरबायदि मानसिया मा जायो निउट्रलाव सोरनियावबा 1000 2000 3000 मोनबोबानो जाबाय ओमफ्राय बेयाव गोसो बायदि उनाव थुदो भटखौ आरोना बेबायदिसो लाब गैया जोङो इसिबां गरा पार्टिनि उमुगनि होननानै सोरजोंबा नांबाय थानो खुनु लाब गैया आरोना दा ओंखायनो नै बिसोरबो एकदम बेयाव 500 बेयाव 200 मोनबोबानो खुसि जाबोयो मालाय बिसोरो एकदम उपाय गैया आरोना दा ओमफ्राय होनायखौथ' खिथाला जेनेबा मायाव होयो बे बिसोरनि खोथा नङा होमबा गोसोसो बे गावनि नङा होमबा लोगोफोर दाथ' बिराद दावराव इलेक्सननि बाब डेन्जार जागासिनो बुलाय सुलाय गामि गंसेयावनो खुनु माने गावजों गावनो माने माथो होनाय मानायानो गैलायलायि जाना दङ दा नांलायला नांलायसि मोखांखौनो नायलायि जादों गावबा गाव पार्टिया आलदा आलदा दंजोबो ना ओंखायनो लाब गैया लोगोफोर लाब गैया मालाय थाखा गोनांफोरा थिका लागोन थिका मावगोन साख्रि लागोन नों आंहा ओरैनो माबेबा पार्टिनि नाम लानानै नांलायनानै माथो होलायै जानानै लाब गैया खुनु लाब गैया आरोना पार्टि खालाम सिरि बेयाव नोंजों आंजों ओरैनो नांलायबाय थाना लाब गैया बेयाव लोगोफोर ना थ' जियानो जा बेफोरखौ बाद होदो जों दायो बेरायनो थांसै बोराय ओंखारबोला बेयो गोसोखावबायबो ओंखारबोबायबो नै लोगोफोर थांसै आरोना जोङो दा बेरायनो मोजांनो बेरायनो थांग्राय नै साथा लादों लायाखै दाउ जाम्बि फैसा लादों लायाखै फैसालाय माजों थांनो नागिरदों जाम्बि थौ जेराव लाखियो बेयावनो माबा दख'ना थेबनायानो जोबा बेना मानसिफोरजों मिनि जालायलायबायलै आङो दख'नाखौनो थिबबाय थायो माथो बाजैया होननानै माखौबासो नोजोर होलायलाङो मानसिफ्रा ओरैनो जियानो जा लोगोफोर जोङो मलाव हाबलायनोसै ओमफ्राय ड्रेसखौबो आङो दहाय बायब्रबनानै गानस्लायबाय आरोना स्पर्टिंखौ ओमफ्राय मा लाया बियो नायनोसै मा लायो बेगखौ माबाखौ जाग्रा लांनो फैनाया माखौबासो नागिरबाय थायो बे मिथि नायदो लादो माखौ लायो ला थाबनो चिप्स लायो केक लायो माबा लायो थिं गैया फै बेना केकखौसो मोजां मोनो लोगोफोर नै केकसो जायो बे केक लादो
आरामनो जिरायनानै जाहैनोसैलाय मा सोरो आं जेबो लाला नोंसो नों मा नों जानो हायोबा ला जानो हायाबा था जायसे बांद्राय जाजायालै जाम्बि उदैफोरा बोरैबा जालाबायनो नागिरो बेनो जाबाय थौ रेड बुलखौनो लोंनो हागोन एसे जोंहा रेड बुल लोंनो रोङा लोगोफोर मालाय हिन्जावफ्रा बिराद रेड बुलनि कक जायो खायसे रेड बुल लायोबा मोजां जायो आरोना ओंखायनो खिन्थु आं लोंलाबायखायो रेड बुलसो नांगौ आंनो एकदमबारे ओंखायनो आंनो बेलेग जेबो नाङा लोगोफोर नै बेखौ मोनबाथाय बे जाबाय ओमफ्राय बे केक लाबाय बेनो आरो जास्ट चिल खालामैनि जोङो दसे जिरायनानै न'आव थाबाय थाबा बरिं मोनो नालाय बेनि थाखायनो मा होनो ओमफ्राय बेखौ लाबोजाखाया जेरावबो माबा माबिसो नागिरबाय थायो बेगसो लानो नागिरलायबायमोन आरो जेराव खिथाङा मानो बेखौ लांफाबाथाय जाखाबाय आरो एकदम एसे नांफादेरगौ जाखायो आरोना लोगोफोर ओंखायनो उपाय गैया होनदो ना ओइ लोगोफोर जोंहा बोराय बुरै मोनफैलायबाय थ' जोङो बेयाव सानसेट नायनो फैदोंमोन सानसेट नांसिगोन मोनानि थ' बिराद मोजां नै बिथिंजाय जायो आरोना लोगोफोर बिराद मोजां फैयो भिउफोराबो मोनायाव आरो दै जिङाव नै बेयाव स्राय स्रायनो न'फोराव एसेबां बरिं थाथाबबाय थानो हाया नालाय ओंखायनो फ्रेस जायो जोंहा नै रिल्स बानायलायनोसैनो थिख्लिया मायाव बानायगोनलाय बेयाव बानायगोन मारै थाबायगोनलाय देलाय खेंख्रा खेंख्रि थाबायलाय खनसे हा जानला मोनलासो नामा थ' लोगोफोर फैयै फैयै जोङो दायो नावकाटा मोनफैबाय ओमफ्राय नावकाटा आंथ' ओरैनो दसे जिरायनाय जास्ट चिल खालामनो थाखाय रेड बुल लोंबाय ओमफ्राय टाइम पासनि थाखाय आरोना ओमफ्राय बे जेबो लोङासै मोनलोङासै बेस्रा जेबो ओंखायनो नावकाटायाव लाबोना साहाखौनो लोङोबाय आरोना फास्ट फुडखौबो बारा जाहोबाय थाजाया दै लोगोफोर फास्ट फुड बारा जाहोबाय थाजाया बेनाबो माबा खर' सानाय उदैफोरा बोरैबा जालाबाय थादों ओमफ्राय थेवबाबो फास्ट फुड जालाबायनो नागिरबाय थायो बेयो बारा जाजाया नालाय ओमफ्राय बेखौनो जास्ट एसे मोनानि पक'रि ना गोथावबालाय बेखौनो जानानै एसे थान्दा जादो दिनै दे मालाबा जागोन फास्ट फुड जायोबाबो ना मा होनो थ' लोगोफोर बेयाव जोङो आइलेण्डनिफ्राय फैना बेयाव साहा लोंफैबाय नावकाटानि दखानाव ओमफ्राय थांसै बेनिफ्राय थांनानै न'आव दिनै चिल खालामसै दिनै लास्ट बे न' मोनहैबाथाय आरोना लास्ट जासिगोन बेयाव देखायगोन माबायदि सिटुवेसन नायलांदो जोबजासिम ना मा होनो बिमा लागाव लोगोफोर न'आव फैग्रोमोना एकदम खामानियानो खामानि बेस्रा हा लेथ्रा जाबाथाय ओंखायनोथ' उपाय गैया न'आव मोनफैबाय लोगोफोर दानिबाव नावकाटायाव दंमोन नालाय ओमफ्राय दा गास्लायजोबना थाफैबाय आरो जियानो जा आब' मिथिया बेनो खम दामि दख'नाखौ देखायना होबानो जाबाय ना मा होनो खम दामि नङा बेसेबांथो लायो बा आब' मिथियै सिगाङावनो खावलायग्रो हरबाय जोंखौ खम दामिखौ देखायना होबानो जाबाय दा नोंनावसो थांनो ओंखारगासिनो बियो ओंखायनो एकदम बयनिख्रुइबो खम दामि दख'नाखौ देखायना होबानो जाबाय दा जियानो जा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै लोगोफोर दे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन दा आङो मैया मोनसे भिडिअ होदोंमोन बेयो एकदम येल' डलार जानानै दानफिननो गोनां जादों ओंखायनो आरो दिनै बानायलायबाय थ' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन गाइस थ' बाय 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 बाय